खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 13 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ बानुबाक्ता आचार्यनि जोनोम सान महरै फालिनाय जायो बानुबाक्ता आचार्या जोनोमा 13 जुलाइ 1814 आव नेपालनि तनाहुन जिल्लानि सुन्दी रामघा गामियाव धनन्जय आचार्य आरो धर्मवती आचार्यनि न'आव जोनोम जादोंमोन बानुबाक्ता आचार्यआ सासे नेपाली लिरगिरि खन्थाइगिरि आरो राव सोलायगिरिमोन बिथांखौ नेपाली रावनि गिबिसिन खन्थाइगिरि महरै बयजोंबो मिथिनाय जायो जायनि थाखाय बिथांखौ गिबि खन्थाइगिरि महरै आदि कवि मुंजों मान होनाय जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ काश्मीर मार्टियार्स डे नेशनेल देलावर डे आरो सभारेन्टी डे अफ मन्टेनेग्र महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन